Ayo, आं डिरेक्टर जानो सिमां नुनाया दिनै जाफुंमारबाय आयै। आं दिनै जोबोर खुसि मोनबाय। नों माबायदि मोनदों आयै? नंगौना? नोंनि बिमा जानानै आं खुसि जायाबा माथो जानो आफा? नाथाय आयै मोनसे प्रब्लेम जाबाय नङाना आयै? मा प्रब्लेम? बे खामानिखौ मावफुंनो थाखाय आंनो दामिकनि केमेरा गिदिर आरो बायदिसिना मुवा बेसाद बायनांगोन। बेफोरखौ नों एसेबो जिंगा दासै आफा। बेनि थाखाय आं मेनेज खालामजोबगोन। नों बिराद बुजिनो गोरों आयै। नों बिराद अनसुलि आंनि बिमा। अनाबा गावनि फिसाखौ। ए माथो सिमांसोमोन ना? गामसायालाय माबोरै गोदोनायाव थाफैखोब्रा? ओइ टाइमबो जाबायलै, सासे सिख्लाजों शुटिं लाहैनांगौ आंहा दिनै। थाब थांनांसिगोन। बै अख्रां बायदि आंबो गुफुर गावदां जाबाहांगौमोन, नाथाय बे अख्रांजों आंखौ इसोरा सोरजिहोनोनो हायासै। आयै बुंद्रायबाय, एसे थांबाव ओरै। लेवार दङना? गैया। सिलायलाङो आंहा। होद लेवारखौ गियो नामाब्रा? खेब्रा एथ' खरा जायोनो। बिदिबालाय बोरै आर्टिस्ट जानो? दे। आंबो मोनबा स्कुटि सालाय बिराद बेरायनो गोसो जादोंमोन। बाइकजों बेरायनो हाया होमबा? सालायनो रोङा, नों फोरोंनो। दे। ब्रुम बिदि साया होमबा? ब्रुम बिदि साथारगौमोन आं मोनबा। नोंथ' फोरोंनो रोंखाया, जल'खासो। बे साहा बागानाव मोसा गोसो जाखादों दा? जादोंलै। जादोंलै। जायाखैबा सोबागोन आं नोंखौ। जादोंब्रा। बोरो? वाह hey भाई मा देरथार जानो नागिरनाया जामारसिगोन नामा आंलाय? आरो बे माथो बेलाय? बे मानसि फाग्लासो ससमा गोसोम हमनानै फट' खेबो। बे दानस्राङाव लेन्थ' लानानै दुब्लि बारियाव खिनायसो आंलाय बे बाहाय नोंना। मा दंलै नोंनावहा? मा डिप्ल'मा दं? ना इउनिभार्सिटि दङ ना मा दं? बिदि गोसोबानो देरथार जारलाबायनो फट' खेबलानो भिडिअ खालामबानो बेखौ देरथार होनसै आङो। लाजिलाय लांलां नोंखौ। लाजिया नोङो? गसनै थाखानानै मावहाय सिख्लाजों लाइन मारिनो। फाग्लासो नोंखौ। बिबुदा साला बिदिसो नोङो। दिनैनिफ्राय आंखौ भिडिअ सो खालामनो दा लेंहरखा, मिथिबाय? थै दानि जुगावखि डिप्ल'मा सार्टिफिकेट नांलायगौलै। माथो मेल्ला मानसियानो खेबै बिदिनो जालाबायगासिनो। न'आथ' बेनोमोनलै, मानसियासो दंना गैयाथाय? मानसियासो दंना गैयाब्रा? ओइ केन्डेला दंना गैया जाखोथाय? केन्डेला दंना गैयाब्रा बिलाय? ओइ मा केमेरा आखायाव बहि मा खबर? माबाफोर सार्भे खालामफैदों नामा? फै माबालै सार्भेनि खोन्था नङा, आं माने मोनसे गोदान प्रजेक्टसो लादोंमोन। बेनिनो आं नोंखौसो मोनसे रिकुवेस्ट खालामफैदोंलै। थारमाने फिल्म आरो ने? कारेक्ट। डाइरेक्टरा नोंनो? आंनो जानोसैब्रा। दा गोदान आर्टिस्टखौ लाबाथाय आंहा एसे प्रब्लेम जागोन ना। बेथ' नंगौ। मानसिफोराबो नायनो मोजां मोननाय नङा, आंखौसो गोब्रामलाबायगोन। बेखायनो नोंसोर बायदि रोंखा राखा आर्टिस्टफोरखौ आं बुथुमनानै माने बे लाइनखौ लानो सानदोंमोन आं। बेबायदि नङा। बै स्क्रिप्टखौ फरायनानै हरबानो बे डाइरेक्टर जाया। एक्टिंखौ नायनो रोंनांगोन। माबायदि जादों, माबायदि जानांगौ आरो माबायदि जाहैगोन बेखौ रोंनांगोन डाइरेक्टरा। नङाब्रा भाई, बिदि नङा।
दा गासिबोथ' खेबसेनो गिदिर लाइननि डिरेक्टर जानो हायाना बिसोरखौथ' आं बायदिनो फिसानिफ्रायसो गिदिर जालांनाय थिग बेबायदिनो आंबो नाजादों सोरबा बेथ' नंगौ फिसानिफ्राय गिदिर नांलाया नाथाय बिसोरबोथ' ओरैनो जाना मोनना जायाखैना डाइरेक्टर जानोबो सोलोंथाइ लानो गोनांथि जायो आरो सोलोंथाइ लाखांनायनि उनावसो डाइरेक्टरनि गोजौ मासिखौ आवग्रिनानै लानो हायो ओरैनो जानला मोनला जायाखै बै टिकटक लाइक बानायनानै एसे फेमास जाबानो दि डाइरेक्टर जानो हायो बे नङा डाइरेक्टरखौबो फरायनो हायो मोनसे बेहाबो लाइन दङ बेखौ फरायनानैसो डाइरेक्टर जानो हायो बे खनसेखौ नायथारदोब्रा आरो नोंसोर थानायावलाय मा सिन्थाब्रा जाखागोनलै नारा नोङो फैसाखौ ओरैनो दैयाव गारनाङा नोङो सिगां सोलोंथाइखौ लाग्रो बिनि उनाव नों बानाय आरो नों सोलोंथाइखौ लाखांनायनि उनाव बानायबा बे सिनेमाया मोजां जाखागोन आरो नोंखौ गिदिर गिदिर प्रडाक्सनाव डाइरेक्सन होनो लिंहरगोन होनबाना मोजां जागोन बे एबार खनसेखौल' बानायना नायनोसैब्रा बिनि उनाव माबायदि जायो नायनोसै नों एसे सानदोलै भाइ सुवारखौ एसे केन्डेलानि महराव होनो र' वै भाइ गुरलाफोरखौ गांला गांथाब गार मोजां डाइरेक्टर बानायनानै लाबो मोजां मोजां आर्टिस्ट बायनानै लाबो होमब्लानो मोनगोन नोङो उनाव डाइरेक्टरनि नामखौ बारासो जाबाय नामाब्रा आंना होननायालाय हाबैनोसैला मालाय उन्दुनायखौसो थंस'